मिस्टी काटा निमखि भुजिया बोरो जोंनालाय जेन्स पार्टिफ्राव अबहाय थांजोबखो फोजावहरनोसै देहा सोलेर सान्थिनि थाखाय जै फोरांबो जै हेल' लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दिनैनि दिनाव जोंहा न'खराव एसे फुजा फाथाल होनो नागिरदों जोंहा दाखालि आं सिखोना जाराव खेराइ फोरबो खुंहैनायनि देखायबाय थादोंना बिमा आं थांदों दि नोंसोरनो आङो एसेबाबो देखायहरदों बे बिमा सबिता बथियानो फैगोन जोंनाव क'क्राझार कासकट्रा धुपगुरिनि बिमा जानागुरु फैगोन बिसोरो जोंनाव दिनै फुजा होनो फैगोन सोर बिमाया फैगासिनो दङ आं एसेबाबो देखायहरनोसै बिमाया मा मा फोरमायलाङो दे रायजोफोर नायलांदो मा मा देखायलाङो बे फुजानि सोमोन्दै आं एसेबाबो देखायलांनोसै फुजाया साननैनि जागोन दे रायजोफोर दिनैनि मोनायाव जोंहा नबग्रहनि थाखाय बोसोर बोराइखौ बिदाय हरनायनि जयग' होगोन गाबोनहाय सोरांबा जोंहा जोंनि थारं दैयावनो बिमा गंगानि नामाव बासानि हैगोन नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'आ एसे गोलाव जालांसिगोन दे रायजोफोर जोबजासिम नाय आलासिफ्रा फैबाय आइ बिमा गुरुजों जानागुरु आरो सासे बिमा देउरि फैफाबाय आबैमोनहा फैबाय फैद' फाइन नाङो नामा साजोब्बानोथ' दाना नै जोंहा दिनै फैजोब्बाय आइ गुरुमोनहा आथिं सुबाय नै मोनाबोलायथारबाय थिसा फैदो दादमा मैखुन सायबाय नै संनायनि लाहार फाहार जोंहा मिरामिससो जागोन नालाय दिनैनि खायद'आ बिमा गुरुमोननो जिरायफैदो साहा होजोबनोसैलै आं नोंसोरखौ दिनै ना औ खेबनानै साहा होजोबनोसै औ दे ओइ सनमान लाबायसो औ सनमान लाबाय नै बिमामोनखौ एसे फैनाय लगे लगे बेहाय सेंग्रा मानसिखौनो बांसिन खेबथारसै आङो सेंग्रा मानसिखौ लाजियो बोरो जोंनालाय जेन्स पार्टिफ्राव अबहाय थांजोबखो बोरो आब' मामेलाय बिथाया बोरो फाथ'आलाय न'आवनो थाथालाहाय बिसोर सानै मानसिया प्रसाद हाबाय नै आइ बिमा गुरुमोनहा आंहासो जारला जाबायना ओरैबो जाया जयग'नि मन्दप खालामसै बाहाय नै सालामिनि माबा सैबाय जानागुरुआ जोंना जानागुरु अस्तारा खेबनानै साहोबाय थानां बिसोरखौ खेबनानै साहोबाय थानो नागिरदों आं रायजोफोर बिसोरखौ आलासिनो साहा जाग्रा होबाय नै रायजोफोर मिस्टी काटा निमखि भुजिया मावग्राया नै जोंना गोथाव गोथाव संग्राया संफैलायबाय जोंहा गाइखेर साहा नै सोरबाबा गाइखेर साहा सोरबा लाल साहा पनिर आलु मटर होख्लायबाय रायजोफोर नै जोंहा लाहार फाहार संनायनि नै संगिरिफ्रा संबाय फुजा होगिरिफ्रा होबाय मैखुन एवनाय दे लोगोफोर बियो फुजाया जागायनो नागिरबाय जोंना बुरा बाथौआव साखि होनानै बयबो आर'ज गाबग्रोबाय
सालाय जाब्रे खालामनानै होनो मोननाय नङा सोरनिबा सायाव नोंसोर गिनाय नोंनो हमथानांगौ खालामना होनो मोननाय नङा सोरनिबा सायाव नोंसोर जेब्लाबो दिनै खर' गिदिंनाय खर' सानाय मोदोम सानाय आथिं सानाय बिफद आफद खैफोद आफद साबबाया साबजाला जेंना जेंसिखौ सोनानै होनो मोननाय नङा नोंसोर आफा दिनै मेगननि मोदै खुगानिफ्राय उद्धारखौ मोननो थाखाय प्रसाद मुथा बावबाय नै जोंहा 9टा नबग्रहनि नामाव उनाव हुम जयग होनसै नै बाहाय राय साखि जरा होनानै 9टा नबग्रहनि नामाव प्रसाद मुथा होबाय बिबार बिदोमाय गय जरा फाथै जरा होबाय 9टा गाबनि निसान होबाय जैग'आव जिरायबाय जोङो जैग'आ जागायबायानो जोङो सावलांबाय थानोसै नायलांबाय थादोल' जानो थाना लोंनो थाना उन्दुनो थाना बिमा बैसो मुथिया गोसो थानानै मावनानै दांनानै जालांनो थाना राहा गियान सक्ति गुना गुनखौ गथायनानै होलांनांगौ जैग'आ जोंना जोब्बायानो गाबोन गंगा फुजायाव हैनोसैलाय दिनैनि फारिया जोबथ'लायबाय मादैया दिनैनि दिनाव गंगा बासानि हैनो नागिरबाय जोंहा दिनै बिमा गुरुफोर फैदों नालाय आंनि बिजावजालिनि गेजेरनि थाखाय एसे फुजा हैनो नागिरदों आंबो बाहाय थांफानो नागिरबाय बिमा गुरुमोनहा थांनाय नंला बिसोर न'आवनो थासिगोन दा जाना गुरु आंनि हासबेन्ड आंनि बिबोनां आंनि बिजावजालि गेजेर बे थांसिगोन उन्दैयाबो न'आव थालांसिगोन बेहा संनो खावनो थाखाय जों नै थांनो रेडि जाबाय लोगोफोर नायलांबाय थादोल' मादैया मा मा देखायहरनो हायो नै जोंहा अबाय थांनो नागिरदों खोन्थालांबाय थानोसै दा गारियाव गाखोबाय फैदो गावसोरनो सोखाजोब्बाय मालाय गारि सिङाव गाखोबाय नै फैनानै ओंखारफैबाय नै जोङो गारिनिफ्राय थाबायलांनोसै खोन्थालांसै दाना मा खालामनो फैदों बे जायगायाव दाना फोरमायलांसै नै लाइन लाइन थाबायबोबाय थाबाय जोङो जोंनि जायगानिनो आरो रायजोफोर थारं दैसा जोङो बाहाय दा एसेबाबो बासानि खालामनो फैदों न'खरनि बोसोर गोदान फैनोसैनि देहा सोलेरखौ सान्थि खालामनायनि थाखाय बिमा गंगायाव बासानि खालामनो फैबाय जा सान्दुंखा दे नै बाला बाला थाबायनायजों गरम जाजोबसिगोन आथिं आखायानो माखौ लाङो बिनिफ्रायनो लाङोदां माबा माबि खालामनो मनाया नै देबलायथारबाय गिलिरानो नै होनाया दाउसाबो मेरला नै बालाजों गुदुङानो थाबायनो हाबावला जोङो सेन्देल गानबावलायबावदों सासे आरे गैलाहाय जा गुदुंखा आरे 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 आथिङा दुंसोबजोब्बाय सान्दुं गोसाजों बेहायनो दहाय नै बेहायनो दै सेराव थान्दा जायो सान्दुंबाबो अबे बैथिं थाबायनो हाला आरे आरे दा थांनायावथ' बोरै थांगोन जि सान्दुं रायजोफोर दिनैहाय
आदे आदे बे होग्रायावनो होनसै नामा आदे आं दै सेरावसो गाहैनोसैहाय हाला जिनो आदे दे आदे दै सेर सेरसो थाबायनोसां लाबोनाय बुस्थु बाहिनिखौ नै बरनजोब्बाय दाना होनसै जायगाखौ बाहायनो लाबाय जोङो दै सेरावनो एसे गुसु बाहाय दाउआनो गोमादोंमोन रायजोफोर नैबे हाग्रा सिङाव खारै खारै खारनानै नैबे बाबुमोनहासो मोनबाय नै जिथार दुगाखा नायलाय दाउ गोसोमजों दन्दर सिङावसो हाबनानै थानाय नायनो थांफिनलायबावबाय सासे हनै दन्दरखौनो बिराद मेंबाय बे हायज्राय हायथाजोब्बाय बयनावबो सेराव नै गय जरा फाथै जरा बावग्रोबाय बे बावफुनायावनो जोंनि दाउआ मनानिफ्राय गनानै फोर थांबाय रायजोफोर ओमफ्राय दा मोनफिनबाय सेंग्राफ्रा दाउआनो दन्दराव हाबनानै दासो मोनबोबायना जाहैबाय नै गय जरा फाथै जरा गाननाय जोमनाय अन गुन्दै गाथेल जावग्रा बासानि हरनोसै बिसोर गथ'फोर गैयाबानो गैयामोन गरमजों माबादों बोरै गामब्ला मोनहाबो थायोना सासे नङा सासे इसोर जानानै गुन्दै होबाय नयथा नामा ना बेबो थास' हमलांलायबाय नै सान्दुङानो जि जाबाय दिनै नाम्बार 1 साथाम हमजेनबाय दे गुफुर लाबोदो दे प्रसाद होबाय नै मोजाङा मानो प्रसाद होबाय गय जरा फाथै जरा बिनिनो फुजा नालाय जोंहा बिजावजालिनिनो फुजा बासानि होनांगौ जादों बेहा एसे देहा सोलेरनि थाखाय बिमा गंगाजों मैला मैलिया सुस्रांलांथोंसै होननानै गावनि आखाइजों होबाय ओंखायनो गय खिलि फान खिलि बावबाय नै गय हाफ्लेनाय इसोराबो मा मा जानो लुबैयोना लोगोफोर आगर बाथि होलायबाय दानिया फुजाया जागायबाय लोगोफोर जोंहा नै जानागुरुआ रायफुरबाय बिमा गंगानि नामाव नय फाथालि नाव जावहोहरनोसै बिमा गंगायाव फोजावहरनोसै देहा सोलेर सान्थिनि थाखाय फुजाया जोबथ'लायबाय लोगोफोर बासानि हरनोसै एसेबाबो बिजावजालिया गावनि नामै खुलुमहरबाय आंबो बिमा गंगानि नामाव फुजा जोबनानै एसेबाबो इसोरखौ सिन्थिनानै खुलुमहरबाय दानिया बासानि हरनोसै लोगोफोर नायलांबाय थादोल' नो नागिरबाय जोंहा नै दानिया बिमा गंगायाव बासानि हरनोसै बासाय हरबाय बिमा गंगायाव नावखौ जै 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 सान्ति बिमाया गंगायाव नै फोजावहरखांनानै जोङो बिमा गंगानि गोथार सान्तिखौ खुलुमनानै लाबाय आलो गोजोन थाथोंसै आं बेखौ दासिम होनोसै
सुदो जोब्बाय रायजोफोर नै जोंहा दाना न'आव थांसै गारियाव गाखोनो बैथिं थायदो गारियाव गाखोनोसै थांनोसै जानोसै लोंनोसै सोर सोर आंनि भिडिअ'आबो एसेनोसै रायजोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन